बिमा फिसा टाउनाव थांनो ओंखारदों विंगारजोंसो थांगोन बिमा दैनाव ओंखाम जाहैनो दा बेलासि फैफिनगोन जों सफैबाय सफैनानै साहा लोंखांबाय दा दसे थानानै ओंखाम जानोसै नै एबिगेल बियो आदै बियो एबिगेलनि मादै आरो नै बियो एबिगेलनि मामा ओंख्रि गैयैखौ आं लाया बेदरजों लागायनानैसो जागोन दाहाय बेलासिबाय नै जों दा आइसक्रिम जादों दसे थानानै ओंखारनोसै टेस्टि नंगौ आङो खोन्थादो बेयाव टेस्टि होनदों आदै लायदों होनदों आदैया बेनिखौ बेनिनो गोथाव मोनदों ना मोनाखै? गोथाव मोनदों बिराद गोथाव होनहरलाय मोनजानायावसो सुइ जाबावबाय हेल' हाय मा हाय होनबाय माथो मा जादों गलिखौना गोथाव बिशालावसो हाबफैबावबाय नै जोङो नायदो न'आव सफैफिनबाय बोरो मामि आं नुवाखिसै नोंखौ साबस्क्राइब खालामसै दे मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर मा ओंख्रि जानानै फैखो दे मा खोन्थादो दावदै ओमफ्राय दालि दाउ एवनाय भिन्दि एवनाय जानानै फैबाय मामिया गारियाव जि टेन्ट होबावबाय उन्दुनो ओंखारगासिनबाय